जों राजस्थान नागराव गेम गेलेनो थांदोंमोन ओमफ्राय गोबां आरो स्टेटफोरजों गेलेदोंमोन गवाजों पान्जाबजों हारियानाजों ओमफ्रायो गोबां दंमोन आरो ओमफ्राय जोङो सेमि फाइनालाव महाराष्ट्रजों माबा गोलैदोंमोन बिसोरखौबो फेजेनबाय जोङो ओमफ्रायो पान्जाबजों गोलैदोंमोन फाइनालाव बिसोरखौबो फेजेनबाय जोङो 40आव देरहादों आरो जोङो ओमफ्रायो आङो बेस्ट प्लेयार मोनदों माने बेस्ट प्लेयार मोननायनि जाहोना जाबाय आरो जोंनि टिम आं हारसिं हायामोन बेस्ट प्लेयाराबो सारमोन सापर्ट दंमोन आरो ओमफ्राय जोंनि टिमबो सापर्ट दंमोन बेनि थाखायनो आं बेस्ट प्लेयार जानो हादों आरो आं आसा खालामो जे रायजोफोरा जोंखौ सापर्ट खालामो आरो जों आवगायलांनो हायो आरो बेखिनियानो बुंनानै गेलेनाया माबायदि टाफ एबा इजि माबायदि जादों माबायदि खस्थ' जाया खस्थ'आथ' जादोंमोन नोगोनो माने जों राजस्थाननि जानायफोर माबा गैयाना जोंना मा इसिबां माने मोजां जाथाराखै जानाया नोगोर खस्थ' जादों ओंखाममोन जों जि खालि फाइनाल गेलेनो नागिरदोंमोन बे खालि जों ओंखामखौनो मोनजायाखैमोन ओंखाम होआखैमोन जोंनो होदोंबाबो माने बेलेगनि बिसिनि ट्रेडिसनेल जाग्रा होदोंमोन आरो चेम्पियन ट्रफि मोननो हानानै माबायदि गोजोननाय मोनदों चेम्पियन ट्रफि मोननायाथ' नोगोर माने गोजोननाय थादों गावनो आरो बोरैबा प्राउडलि मोनदों गोसोखौ